दिनै 2026 मायथाइनि 22 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ जिबन प्रेरणा आसनिनि 2500 रांखौ सेप्तेम्बर दानाव मोनसिगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि अरुणोदय सारथिनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। 45 नं भेरगाव बियाबाव श्रीमती अनसुमै बसुमतारी, 46 नं उदालगुरि एसटि बियाबाव श्री ध्रुब जयति दास आरो 47 नं मासबाद बियाबाव श्रीमती माइनाव दैमारि आरो 48 नं टंला बियाबाव श्री हृदयमणि नाथखौ मख'दों। बिटिसिनि सिङाव थानाय फरायसालिनि जाय फोरोंगिरिफोरा सेन्सासआव बिबान मोननायफोरनि थाखाय गोदान एसअपि फोसावदों। सेन्सास खालामनो थांनाय सिगां फरायसालियाव फोरोंग्रोनांगोन। फोरोंगिरिफोरा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12 बाजिसिम क्लास खालामनानैसो सेन्सासआव थांनांगोन। जायफोर फोरोंगिरिफोरा सेन्सासआव बिबान मोनाखै बिथांमोना 12 रिंगानिफ्राय क्लास खालामनो नांगोन होननानै मिथिहोदों। आसाम आरो मेघालयनि गेजेराव थासारिया दुंहावसिन जाबोगासिनो दङ। आसामनि गारिल' नङा, ट्राक ड्राइभारफोरखौबो नागाराखै खासि फरायसा आफादा। आगरतलानिफ्राय आसाम फारसे फैनाय गारि सालायगिरिखौ गाग्लोबदों दुथांफोरा होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसाम आरो मेघालयनि हिंसायारि जाथायखौ लानानै दिनै कयनाधरायाव गोनांथार जथुम खुंदों। आसामनि जानानै जथुमायाव बाहागो लादों मन्त्रि अतुल बरा बिथाङा। मेघालयनि जानानै थागोन लेङाइ गिबि मन्त्रि एस धर आरो सानै हादोरसानि गाहाय नेहाथारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो नर्थ इस्टार्न सास्टेनेबल सल्युशन (NESS) आ औवानि आबाद, नार्सारि आरो दारिमिननि थाखाय 3 बोसोरनि MOUआव सागान होदों। बड'लेण्ड ओनसोलाव औवानि सायाव बिथा खालामनानै जिउ खुंग्रा आरो फालांगिखौ गोदान दिथा होनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव औवा स्टडीज मिरु नर्थ इस्टार्न सास्टेनेबल सल्युशन (NESS) नि गेजेराव मोनसे गोनांथार गोरोबथा MOUआव सागान होयो। 3 बोसोरनि थाखाय गोहोम गोनां बे गोरोबथाया गासै जागाय फारिखौ गोख्रों खालामगोन। बिगियानारि औवा आबादनिफ्राय लानानै बेसेन दाजाबदेरनायाव औवानि दिहुनथायफोरखौ हाथायाव लाबोनायसिम होननानै मिथिहोदों। नागा, मिज', अरुनाचली, गार', खासिया जयन्तीफोरा 5 लाख, 7 लाख, 10 लाख आरो 15 लाखजोंनो सेपारेट स्टेट मोनोब्ला जोंनि थांखिनाय बुरलुंबुथुरनि साहा बर'फोरा 20-25 लाख दङ। जों मानो सेपारेट स्टेट मोना होननानै फोरमायथिदों। सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थै-थां जुजिफिननो ज' जाफिननो खावलायदों बारग' MP सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टर हाबाफारिया दिनै जोबथा सान। 8थि सान एबा जोबथा सानाव फरायसा फरायसुलिफोरनि सुबिदानि थाखाय फरायनायाव गोनां जानाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। RRDMI फाउन्डेसनआ बिटिसिनि सोलोंथाइ खान्थिखौ मदद फोरमायदों। बिटिसिनि सोलोंथाइ खान्थि जौगाथाय, इसिं दाथाय जौगाथाय आरो गुबुन गोबां जौगाथायनि खामानि मावनो मावबिथांखि हाबाफारि आजावदों। खौरां मेलाव मावबिथांखिनि हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायदों डक्टर रनजित नार्जारि बिथाङा। कक्राझार पर्बतजरा पानबारि गामियाव गंसे दुखुथिया नखरनि गय गायनानै दोननायखौ सानैसो दुथां सुबुंफोरा दानफायना गालांदों, जेराव दुखुनांथावै माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों नखरनि सुबुङा। 15 आगस्टमोन ओइदिनखालि। 15 आगस्टआव जों गैयामोन। आं काजोलगाव साब डिभिजनाव जोंनि स्कुलनि नानिखौ सन्दिबेर स्कुलाव हाबो नानिया, बे नानिखौ आङो लांदोंमोन। लांनायाव नानिया जोंनि मानगोनां चिफ गेस्ट मुनमुन ब्रह्म लेक्सार होफुबाय थानाय समाव बियो गोग्लैदों। गोग्लैनायाव सिरियास जानायाव आंखौ ड्राइभार आरो फादारा लेंहरनायाव आं थांनानै नानिखौ लायदोंमोन। आरो लोगोसे बे नानिनोनो बिमाया ओइदिनखालिनो बिनिनो फंबाय दानस्रांनि बिनि फिसालाया जावजामोन सासे गोमानायाव बे न'आव गैयामोन, बेबो थांदोंमोन। आंनि हा बायनायखौ आं गय गायदोंमोन लेबार हमनानै आगोलावनो। बे गयखौ फुजोबनाय जादों, जोंनाव सोङाखैबो, जेबो खालामाखै। आरो आं बे हाखौ बायनानैसो लादों। हा बायग्राया आंखौ दिनैसिम जेबो, फानग्राया जेबो बुंफेराखै। आरो हा फानग्रायानो आंनो मियादि खालामनानै होबाय। आजिलै 4-5 बोसोर जाबाय मियादि जानाया, आं बायनाया। खिन्थु रावजों बायग्रा आरो फानग्रानि गेजेराव जों दावराव गैया। जायफोर साखिदार बिथांमोनहा बे हायाव मानि थाखाय दावराव खालामदों आरो मानो गयखौ फुजोबखो, गासै 25-26 दालसो फुनानै गारनाय जाबाय। बिनि थाखायनो आंनो माबा मोनसे न्याय नांगौ होननानै आं दिनै बे निउस लाइभनि सिगाङाव बुंनाय जाबाय। आरो लोगोसे
जे माबाफोर सोरबाफोर राहा खालामनानै होयो नामा आं बेखौ नागिरगासिनो दङ आरो जोंहा लोगोसे न'आव रावबो हौवाफोर गैया आंनो गारजेन आंनो 3 गथ'फोरखौ इंलिश मिडियाम फोरोंदों आरो लोगोसे बिमाजों आंजोंनो फोरोंनाय जा हौवाफोर गैया हिसाबै जोंनाव सोंनांगौमोन जों रायलायनांगौमोन बे हाया माबोरै जादों आरो हानि रेजिस्टार दंना गैया आंनाव सोंनांगौमोन हाया बबेसिम जायो बेखौबो आंखौ लानानै रायजोआ रायलायनो हायो नाथाय रायलाया सिखाव महरै इन्डिपेन्डेन्ट दिनाव दोनै आंनि हाखौ बेबायदि खालामनो मोनामोन आरो आंनि बिफां लाइफां नस्थ' खालामनो मोनामोन आं नुफेराखै इन्डिपेन्डेन्ट दिनावहाय मालाबाबो बेबायदि घटना खालामनाय जों गोदो खोनायोमोन इन्डिपेन्डेन्टआ रंजा खुसि होननानै नाथाय बे समाव आंखौ सोगाबदों बेनि थाखाय आंनो न्याय नांगौ आरो बे न्यायखौ जुदि जोंनि रायजो राजाफ्रा जेबो खालामनानै होआबा आङो माबा मोनसे बेबस्था खालामनाय जागोन बे हाखौ बेसेबां बिगायाव बायखो आङो बे हाखौ 6 बिगा 1 फुवा बायदों गासै टटेल बिनि बिथोराव आं 50,000 खरि बिगायै बायदों आरो जोंना जाय बिथांमोनहा फानदों बिथांमोनहा दिनैसिम आंखौ जेबो इलिगेल खालामफेराखै बिथांमोनहानो थांनानै आंनो रेजिस्टार खालामनानै होदों आरो सिमनाखौ गायनानै होदोंमोन रायजो लानानै दा रायजोआ मा सानदों गावसिनो साखिदार गावसिनो मुंसे खालामनानै होदों दा आं बे जिनिसखौ सार्केलनिफ्राय लाबोनानै सुथ'नाय जायाखै सुगोन मण्डल सारमोना बिराद बेस्थ'आव दङ सारभे दङ बिनि थाखायनो बिसोर फैनो हायाखै नङाबा बे सप्तायावनो फैनांगौमोन आङो दा बै समबार मंगलबाराव लेंहरनाय जादों सोरबा रायजोफ्रा थाफायोबा थाफानानै नायनो हागोन 6 बिगा हा फानदों होनदों 6 बिगा आरो फवासे बे हाखौ नोंथाङा मियादि खालामनानै लाबाय नामा लाबाय आंनि निस्सय आजिलै बे 4 बिगायाथ' 7 बोसोरसो जाबाय आं मियादिया ओमफ्राय नैबे 2 बिगाखौ आङो जै दिनखालि बोसोराव बायदों ओइ दिनखालिनो आंनि फंबाय जाय फानग्रा बिथाङा आंनो ओइ दिनखालिनो थांनानै सार्केल अफिसाव गावनो थांदों गावनो मानसि लिंदों आं लिङाखै बे 4 साखिदार लानानै आंखौ लानानै थांदों फानग्रा मानसियानो नोंथांनाव एकदमबारे सार्केलाव थांनानै सारेन्डार होनानै एकदम मियादि खालामना होथारबाय होथारदों दाबो बिथाङा फैयोबा आं बेंगालरनिफ्राय फैयोबा बिथांखौ लानानै नोंथांमोननि निउस लाइभआव बुंगोन आरो आं दा फन हरदोंमोन नोङो ओरैबायदि हा दावराव जाबाय नों मा सानो आं हा बायनायाव बिस्रा मा प्रब्लेम आं हा फाननायाव मा प्रब्लेम दं आं थेका जादों आं फाननानै जादों मानि दावराव होननानै बियो दुखु मोनदों बिराद दुखु मोनदों जाय दुखु मोननायखौ आङो दा थांब्रबनो हाया फैसा गैया थाखा गैया आं सासे गरिब मानसि आंखौ नाख्रेबनो सानदों नामा होननानै बुंहरदों मबाइलखौ रेकर्डिंफोरखौ नोंथांमोना खुलिनानै नायनो हागोन बिथां फन हरनायखौ सिमाखौथ' जों मिथिगौ गयखौबो जोंनो गायदों अरां ब्लक PHCनि सिङाव जोंहा उदालगुरि जिल्ला टिभि डिपार्टमेन्टनि जुगिदि मोनसे प्रग्राम लानाय जादों हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाहैबाय टिभि बेमारिफोरनो माने एसे जाग्रा मुवा होनाय नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंनि हादोरनि जाहा मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मोनसे हाबाफारि बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोंनि जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बेनि बादै जोंहा फालांगियारि बेनि बादै समाज सिबिग्राफोर जायफोर गोसो गुदुं मानसिफोर बिथांमोनखौ खावलायदों जे मात्र टिभि डिपार्टमेन्टनि जुगिदि बिथांमोननो मुलि जाहोनोल' नङा बेनि बादैबो बिथांमोननि साइस्थ'खौ मोजां लाखिनानै टिभिजों जुजिनो थाखाय एसे मोजां जानायनि प्रयजन दङ बे दिगावहाय गोसो गुदुं मानसिफ्रा बै बेमाराव गोलैसोनाय मानसिफोरनो एसे जाग्रा मुवा सहाय होयोब्ला बिथांमोना आरो बे बेमारजों बांसिन मोजाङै जुजिनो हायो आरो एवारनेसबो होयोबा मुलिखौ जुदि रेगुलार जायोब्ला टिभिनिफ्राय आरामसे जोङो रैखा मोननो हायो बा टिभिनिफ्राय जोङो माने एखेबारे मा होनो बेखौ हामो आरो टिभिनिफ्राय दा नैबे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि हादोरनि गाहाय मन्थ्रिया बयखौबो खावलायदों आरो बे हिसाबैनो आं दिनै जोंनि माजबाद समस्तिनि गासै 100 जन टिभि बेमारिफोरनो आंनिफ्राय जाग्रा मुवा थफ्ला मोनसे रानना हरनाय जादों आरो बिथांमोनखौ जों बुजायनाय जादों जे मुलिखौ कन्टिनिउ जाथारनांगौ 6 मासनि कर्सआव जाहाथे सानसेबो एबसेन्ट जायालासे एखे राहैनो बे टेब्लेटखौ जाजोबो आरो बेखौ जानायाव देहायाव एसे दुरबल फैयोब्ला खमजुरि जायोब्ला जों जि हरनाय काबुलि बुट होन राजमा होन सयाबिन होन ओमफ्राय दालि मुसुर दालि होन दाउदै होन बिनि अनगायैबो गावबो जि एसे हायो नाजा जाहाथे जोंनि देहाया स्ट्रं थायो मानो होनबा जखमाजों जुजिनांगौब्ला जोंनि देहाया स्ट्रं जानांगौ बेखौथ' जों नाजाबाय थागोन बे टिभिया जोंनिफ्राय जोबागौमानि जों नाजाबाय थागोन जोंनि माजबादाव गासै 120 माने 120 दङमोननो दिनै आं 100 होनाय जाबाय आं टटेल नाम्बार्सखौ मिथियाखिसै 120खौ मिथिनायबा गासिनोबो होनाय जागौमोन उननि पर्यायाव जायफ्रा मोनाखै बिथांमोननोबो होनाय बेबस्था लागोन आरो बे दानो जोबा बे कन्टिनिउ जाबाय थागोन टिभि पेसेन्टफोरनि थाखाय फुड बास्केट डिस्ट्रिबिउसन होननानै बुङो जेरै
रायजोफोरनि दैदेनगिरिफ्रा MLA जा MCLA जा बयबो